नोंहा माथो गालाबायखोब्रा ओइ आगे र' दार्जिलिं अबेसिम आं आदाखौ दहायनिफ्रायनो सिनायनाय बादि मोनदों आं बिनानाव बारा सिनायाब्लाबो आधा खाजाखौ सिनायखागोन थारमाने आं साख्रियावला नालाय साख्रियावला हारिया हरदोलै आं दस्रायाव थांनांसिगौ What is blah? I go you. My name is I am mother husband. Don't stop. नोंनि रिक्सा भाराखौबो आं नाङा नोंबो थोआलै आधा खाजा जेन्टेलमेनखौ मिथियाखै बे नोंसो रायलायबावलायलांबाय मा मुं नोंनिया आरो बबे गामिनि आंनि मुंखौ थथा होनो थथा खुगा गुवार बिनिफ्राय गामिया खोन्थानो लाजिलायलांहां बिदि नङा आगै खिथाथारनांगोन आगै जोहेवफारा होनो हाबाब बे जोला जोलि जाग्रा जोहेवफारा थिगैनो दं आगै थिगैनो दं पुरा संख्रि बानलु हालदै मस्ला नांखानाय बिराद मोजां गामि बियो खर' सानाय मोनदों आंखौ डक्टरनाव थांनो दोनलां हाबाब आगै सना थ' दोनलांगोन आं आंना बिदिबा अननाया 9 मनि बारासो दंथारो न' मुलिखौ बैनिफ्राय लांदो जागोन सार फैदो सिङाव सोर मा जादों नैबे सार नैबे बेमारिया बिसो मा मुं मुङानो हायो नामा नङा सार माबा जों जाग्रा बेदायाव थाग्रा सारा मा नाखौ जायो बुंनायसाय नास्राय बे नङा सार दिनै बुंबाय थानाय थेंगोना मागुर सिंगि खावै आयै जाथानसैमोन सार एरायबाय सार इस बे खावै बायदियानो खुगा ब्लां ब्लां सियो ओरै जायो सार बेबायदिनो देलाय बुंबाय थालाय सल बालि फाबुआ थथा ओइ जाबाय सार बेनो थार नांबाय सार नांबाय थथा सार थथा ओ थथा औ नंगौ बिनि नामानो थथा सार नोंनि मुङालाय आंनिया मेव सार मानसिनि मुङाबो मेव जायो नामा मा मेव बेलाय थारमानि सार थरायना मावजि बर' ओ मावजि बर' औ सार औ मावजि नंथारगौ सार मा जादों माबा खर'आ थिंखाव सायोनो सार एम्फौ अरनाय बायदि माने जोंनो दार्लिं टेब्लेटखौ हरथारदो सार टेब्लेटआबो दार्लिं थायोना गेट आउट